खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबाय। मोनसे ब्रेकिं निउज मोनसे आपडेट लेटेस्ट आपडेट सफैदों आंनि आखायाव जे एनिथिं एमजे जायबा बर'नि इउटिउबार जों बयबो सिनायो बिथांखौ गोबां फलोवार्स दं गोबां फेन्सफोर दङ बिथांनि स' बिथां इउटिउबार एनिथिं एमजे बिथाङा सासे 19 बोसोर बैसोनि हिनजावसा लाना खारनायनि अजद बा खौरां गोसारगासिनो दङ बे समाव। थ' बिथां इउटिउबार एनिथिं एमजे बिथांनि आबुं मुङा जेरेमिया मुसाहारि। स' गोबाङानो मिथिया एनिथिं एमजे होनबा गोबां सिनायो नाथाय स' एनिवे स' चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय नाम्बार 1 बालाझार गामिनि जेरेमिया नार्जारि आरो निरला नार्जारिनि फिसाजो स्टिरलिना नार्जारि जायबा 19 इयार्स ओल्डनि एबा 19 बोसोर बैसोनि सिख्ला बिथांजोखौ इउटिउबार एनिथिं एमजे बा जेरेमिया मुसाहारि बिथाङा बबेबा जायगायाव लानानै खारलांनायनि अजद बिमा बिफानि। स' बे 19 बोसोर बैसोनि जे स्टिरलिना नार्जारि बिथांजोनि बिमा बिफाया अजद होदों आरो बे जाथायखौ लानानै फिसाजो स्टिरलिना नार्जारिखौ मोनफिननांगौनि नोजोरजों बेंटल आउटपस्टआव एफआइआर होबाय होननानै बिमा बिफाया मिथिहोदों। स' थारैनो बे बाथ्रानि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बा बेनि सायाव नोंथांनि फोरमायथिखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। थ' जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांथार बेफोरबायदिनो लेटेस्ट आपडेटखौ आं बुथुमनानै नोंथांमोननि सिगाङाव बा गेजेराव लानानै फैगोन। स' भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे साफ्रोमबो बर' रायजो राजाया मिथिनो हायो। स' बेफोरबायदिनो गोबां कमेन्ट लिरगासिनो दङ बे समाव गोबां रोखोमनि कमेन्ट लिरनायखौ जों नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्लाथाय गोबाङानो फोथायनो गोब्राब मोनदों जे गोबांखौनो बुजायग्रा सासे सुबुङा बेफोरबायदि जुदि जायोब्लाथाय अफकर्स बयबो फोथायनो गोब्राब मोनखागोन बे साभाबिक खोथा। स' बेफोरबायदिनो गोबां मानसिफोरानो बिथांखौ ट्रलबो खालामदों। स' बेफोरबायदिनो नंगौ बिथाङा बिदिनो खामोन गोदोनिफ्रायनो केरेक्टारा बा गुबुन गुबुन जायगायाव बेफोरबायदि गोबां रोखोमनि खोथाबो बे समाव ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों बा बेरखांनायखौ नुनो मोनदों। स' फेसबुक बोखारब्लानो बिथांनि सोमोन्दै दायो बे समाव नुनो मोनगासिनो दङ। थ' जाथाया मा जाथायनि गुबै खोथाखौ जों उननि समावसो आबुङै मिथिगोन। नाथाय जन गारजि नार्जारि बिथाङा मोनसे फेसबुक पोस्ट होदोंमोन एनिथिं एमजेनि सायाव इन्टारटेनमेन्ट भाबैनो बिथाङा पोस्ट होदों। स' बे पस्टनि कमेन्टआव एनिथिं एमजे इउटिउबार बिथाङा जे कमेन्ट खालामदों जे एफआइआर होबाय नालाय स' पुलिसा लांफैबासो आं थांगोन बेफोरबायदि खोथा बिथाङा मेनसन खालामदों। स' बिथाङाबो फाननिलि एबा फानैनो रिप्लाइ होदों बे पस्टनि एगेन्स्टआव रिप्लाइ होदों एनिथिं एमजे बिथाङा। स' बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि खोथा बेरखांनायखौ नुनो मोनदों नाथाय बेनि सायाव आं एसेबां फुल्लि डिटेल्सबो गैया। स' एनिवे जोङो जोंनि समाजाव बा बर' समाजाव बेफोरबायदि जाथाया फिन खेबले जाफ्लेबाय थानाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। स' बेफोरबायदि जाथाया जाबाय थानो मोननाङा बा जानाङा। दा जि जाबाय थांखांनाय समफोरनि जाथायफोर जाखांनायफोरा बेफोर थांखांबाय नाथाय बे इन फिउचार माब्लाबाबो जेन बेफोरबायदि जाथाया खनले जावले जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थाया। स' मानो होननानै बुङोब्लाथाय बर'आ गोदोनिफ्रायनो गादब जानाय नेवसिजानाय हारि। स' बेनिखायनो बेफोरबायदि जाफ्लेबाय थायोबाथाय गुबुन हारिफोरा गोरलैयैनो गादबनो खाबु मोनगोन। स' एनिवे नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोननि फोरमायथिखौ। स' आं बांद्राय बुंलिया। स' आं आपडेट हिसाबै होबाय। स' एनिथिं एमजे बिथाङा सासे 19 इयार्स ओल्ड बा 19 बोसोर बैसोनि सिख्लासा बा सिख्ला गथ'खौ लाना खारदों होननानै अजद सिखारदों। स' बेखौ आं आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। थेंक इउ।